먹는 거죠? साबायखर थाबाय बिथाङा जाबाय प्रानजित गयारि साबायखर थाबाय बेनि उनाव दङ बिजु गयारि बे नरेन्द्र गयारिनो फिसाज्ला लोगोसे न'खरनि सोद्रोमाखौबो सिनायथि होफानो खावलायबाय बिजु गयारि बेनि उनाव दङ जोंहा हरतिन गयारि लोगोसे न'खरनि सोद्रोमा बे दङबा आखाइ दिखांना होलाय सिनायाखै दे बेनि उनाव दङ जोंहा तुमपे गयारि खाथियाव फैनो थाखाय खावलायबाय न'खरनि सोद्रोमाफोरा गसंना हो खनसे बयबो सिनायो साबायखर थाबाय बेनि उनाव जोंहा नितन गयारि बा न'खरनि सोद्रोमाफोर बिथाङानो जाबाय जोंहा नितन गयारि बेनि उनाव दङ मणि गयारि बाबुराम गयारि फिसाज्ला लोगोसे न'खरनि सोद्रोमा बेनि उनाव दङ जोंहा प्रताप गयारि आदै न'खरनि सोद्रोमा दङ दे बेनि उनाव दङ जोंहा दिम्बेश्वर दङमोन फैनो हायाखै खोमा ना ओमफ्राय न'खरनि सोद्रोमा गैया ना दे नेक्स्टआव दङ जोंहा निबारन बर' न'खरनि सोद्रोमा फिसाज्लाखौबो सिनायथो नेक्स्टआव दङ जोंहा बानि बर' बानि फैयाखै दे नेक्स्ट न'खरनि सोद्रोमा फैयाखैना बेनि उनाव दङ जोंहा तरनि बर' न'खरनि सोद्रोमा दे साबायखर थाबाय बेनि उनाव दङ जोंहा गंगाधर बर' न'खरनि सोद्रोमाखौबो गसंफानो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय बेनि उनाव दङ जोंहा कृष्णकान्त बर'नि न'खरनि सोद्रोमाफोर दङ साबायखर थाबाय बेनि उनाव दङ जोंहा दिपालि बर' जा भबानन्द बर'नि बिसि लोगोसे न'खरनि सोद्रोमा दे साबायखर थाबाय बेनि उनाव दंबावोमोन जोंहा सफैनो हायाखै जा न'खर गाहाय जतीन्द्र गयारि दंमोन फैनो हादों दे बेनिनो होदो दे मालिक बेखौनो मालिक बानायबाय गुबै मालिकआ फैनो हायाखै बेनि उनाव दंमोन जोंहा बिथाङाबो एबसेन्ट फैनो हायाखै जा घनकान्त गयारि फैदो नामा न'खरनिफ्राय बिहामजो फैदो ना घनकान्त गयारि फैयाखै ना दे नेक्स्ट बेनि उनाव दङ जोंहा मणिकान्त गयारि दा बिथांनियाथ' बुरजाथार सोद्रोमाफोरा बुरजाथार गासिबो गसंना हो मणिकान्त गयारि आबौ
गोबांथार बेनि उनाव दङ जोंहा रबिन गयारि फैनो थाखाय खावलायबाय दा नानि दं नै नानिबो दङ नेक्स्ट दङ जोंहा थानेस्वर गयारि न'खरनि सोद्रोमाफोरखौबो जा बिहामजो दङ ओइ जा फिसाज्ला दङ दे साबायखर थाबाय नेक्स्ट दङ जोंहा हरेन बर' आदै बिहामजोफोरबो दं खोमा ना नेक्स्ट दङ बेनि उनाव जा हेमन्त बर' आरो ओइ जा बाबु दं आरो बाजैयालाय दे बेनि उनाव दङ जोंहा बिफायाथ' गैला उतुल बर'नि फिसाज्ला गेदेर देरसिन होनोसै जा खुंगुर बर' बिमा दङ बिमाखौ फैनो थाखाय खावलायबाय बेसरि बर' दे खुंगुरबो दङमोन दङ दे साबायखर थाबाय बेनि उनाव दङ जोंहा दहायनो सिनायथि होखाबाय थेवबो मुंखौ मख'नोसै आं जा दुर्लभ बर' न'खरनि सोद्रोमा दङ जोंहा नै नेक्स्ट दङ जोंहा हितेश गयारि आदा रुप'याव थाहैबाय माइनावपुराव हारसिं नामा बाजैया सफैनो हाथ'वाखै मुसलपुराव थांदोंमोन नेक्स्ट दङ जा मेलखौ सामलायबाय थानाय जा जगत बर' आदै बाबु दङ मादैया फैनो हायाखै सुटि मोनाखैनो नेक्स्टआव दङ जोंहा बाहागि नङा जों खुरमा हिसाबै लेंहरदोंमोन जोंहा आनै बिना बर' आरो बिनिनो फिसाय कमल कुमार ब्रह्म दा जोङो आमाइखौनो सिनायथि होनोसै मालिक हिसाबै आमाइ आलासि हिसाबै दा हासरा गामिनिया बेखिनि दा बेनि उनाव जों थाइसुगुरिनि लाबोनि दैमारिनो सरि टाइटेला दैमारि थाइसुगुरिनिफ्राय जहल बर' न'खरनि सोद्रोमा ओइ जा बिहामजो दङ नेक्स्ट दङ जोंहा धमला बर' खाथियाव फै ओमफ्राय न'खरनि सोद्रोमा बिहामजोफोरा गोजानाव दङ दे आखाइ थिखांदो गोजानावनो ओइथिं बे उनाव दङमोन जोंहा न'खर गाहाय दहायनो जोंहा सिनायथि खाबाय दहाय एसे आगोलाव बिबुंथि लाखिबाय जोंहा गपाल चन्द्र बर' जों गसंना सिनायथिनि थाखाय खावलायबाय दहाय बरायखांबाय न'खरनि सोद्रोमाफोरा बिहामजोफोर दङ फिसौबो दङ बेनिफ्राय रमल बर' दंमोन बिथांनिनो फिसाज्ला दङना दे खाथियाव फै जागोन बिहु फालिखौ गांसे होना फैदो दे बेनिफ्राय भुमिधर बर'आ दंना गैया न'खरनि सोद्रोमा सोरबा फैदो नामा दे बिदिनो होदो होमबालाय भुमिधर बर' खाथियाव फै बिहामजो आदै खाथिखै फै जोङो बिहामजो जायो बे उनाव फुलेन बर' दंमोन फुलेन बर'नि जा बिहामजो दं खोमा दङना खाथियाव फै नोंनो बिहामजानो न'खर गाहाय जाहैबाय बिराद बुरजा बिहामजो दङ
बेनि उनाव जा हरिसर बर' हरिसर बर'आथ' गैया बाजै दंमोन फैगोन ना फैयाखैबा बाजैया फैयाखैनो दा नेक्स्ट दङ जोङो लजेन बर' जा आदा मोसौ नायनो थांबाय बाजै दं खोमा बाजैयानो खाथियाव फैदों आरो बिथांनि फिसाज्लाफोर दङ नै सासेखौ बेलेग ओनसोल बेलेग जाबाय नालाय बै फिसाज्ला आरो बिहामजोबो दंमोन दानि साहा रानबाय थादोंमोन दङ बिहामजोआ ओमफ्राय जोंहा साजु बर' साजु गैया दे होमबा बिहामजोआनो फैदो साजु बर'निया नङा नै खाथियावनो कम्पला गाब जाखो ना हटेल लागोन कम्पल लागोन कम्पल हटेल कम्पलानि हटेल निरन थालांनायखौ दा सिनायथिगोन बेनि उनाव राजु बर' थाइसुगुरि गामिनि दङ ना राजु आरो ओइ जा बिहामजो दङ फिसाजोबो दङ बेनि उनाव दङ गणेश बर' गणेश माने मेनला गामियाव मेनला नामथिगो खाथियाव फै खुरा खाथियाव फै खाथियाव फै आरो बिहामजोआ दङ सिनायखायो बेनिफ्राय जोंहा रुपयनि जा कालिचरन बर' आदै फिसालाबो फैदो खोमा जा मादै फैदो दे दे मादैनोबो गांसे होदो दे दा बेनि उनाव दङ लाइला बर' गैया बबे बिहामजोआलाय बबे आखाइ दिखांदों ना खाथियाव फै नेक्स्टआव दङ जोंहा सगेन बर' सासेनिखौ बिफाखौ होनसै सगेन बर'आ दंना गैया जोंहा दङ आदाया दङ सगेन बर' न'खरनि सोद्रोमाफोरा हिरन फिसाज्ला दङ ओइ जा बिहामजोबो दङ बेनि उनाव दङ जोंहा सरला बर' आब' हारसिं खाथियाव फै नेक्स्टआव दङ अजय बर' अजय ओइ खाथियाव फै बिहामजो दंमोन जोंहा ओइनो आखाइ दिखांना हो नुनाय बायदि गोजौ गिदिरथार दे बिहामजोआबो नेक्स्टआव दङ जोंहा बलेन बर' खाथियाव फै न'खरनि सोद्रोमा आखाइ दिखांना हो बलेन बिमा दङमोन दे बिमाखौ एक्सट्रा होसिगोन दे बिमाबो दङनो खाथियाव फैदो बिमाया ओइ बिमानोबो गांसे होदो एसे बुरि मानसि बेनि उनाव दङ लहित बर' आदै दंमोन
न'खरनि सोद्रोमाफोरखौ सिनायथि होनो थाखाय खावलायबाय मादैबो दङ फिसाज्लाफोरबो दङमोन दङ दे थाइसुगुरियाव जोबथि हिसाबै दङ राकेश बर' जा लजेर बर'नि फिसाज्ला गेदेर राकेश न'खरनि सोद्रोमा बिहामजोफोरा आखाइ दिखांना हो बबे आफिया दङ दा थाइसुगुरिनिया जोबथ'बाय हासरानि निरन बर'आ दहाय सिनायथि होजादोंमोन ना निरन गयारिया थांदोंना निरन निरन थालांदो लिरनायाव लिरदोंआनो दे न'खरनि सोद्रोमा दा बेनि उनाव फैगोन जोंहा बागमारा गामिनि बागमारा गामिनिफ्राय आं गिबियावनो एसे बैसोआवनो देरसिन जोंहा आबौ सनाराम देउरिमोन दा बसुमतारी लिरो न'खरनि सोद्रोमा आबैबो दङमोन जोंहा आबैया बराय बेखौबो गांसे आबै बे उनाव सासे आबै दंबावो बागमारा गामियावनो सने बर' न'खरनि सोद्रोमाफोरखौबो आखाइ दिखांनो थाखाय खावलायबाय ओइ जा आबैनि बिहामजो दङ नेक्स्टआव दङ हरगोबिन्द देउरि न'खरनि सोद्रोमाफोरखौ गसंफानो थाखाय खावलायबाय गासैबो न'खरनि सोद्रोमा आंनिनो न'खर एखे आंनिनो बिदा गेदेर बेनि उनाव जोंहा पुर्न फोथायथि होनना बुङो पुर्न बर' न'खरनि सोद्रोमाफोरखौबो सिनायथि होनो थाखाय खावलायबाय बेनि उनाव दङ बिमाखौ होनोसै नामा जा मंगल देउरि दङ बिनिनो बिमा जा आयं दङ बुरिथार दङ एकदम गांसे होना फैयो खोमाया खोनाया एकदम ओइनो बुरिथार आयं न'खरनि सोद्रोमाफोरा दंजोबो ना बुरिथारबाय बेनि उनाव जोंहा बुदुं बर' दङ बुदुं हटेलाव दंहैयो खोमा दसे उनाव सिनायथि होगोन बेनि उनाव फैदो ना फैदो बुदुं बिमाया फैयाखैना रत्नेश्वर बर' न'खरनि सोद्रोमा बाजैया दङ बिहामजोबो दङ फिसाज्लाबो दङमोन दङ बेनि उनाव दङ मनरन्जन बसुमतारी देउरियानोमोन बसुमतारी लिरबाय दं न'खरनि सोद्रोमाबो दङमोन दा बागमारा गामिनिफ्राय बेखिनि ओमफ्राय जोंहा मोनसे अन्थाइबारि गामिनि साउद्रि बिथा अन्थाइबारि
बिजिर गयारिनि बिमा नाथुर गयारि खाथियाव फैनो थाखाय खावलायबाय बिमाजों फिसाज्लाजों फैदो बागमारायाव सासे दंबावो सकेन बर' परियाला फिसाज्ला दङ फिसाजोबो दङ बागमारा गामिनिफ्राय आं जोबथ'नाय बायदि मोनबाय जोब्बाय दा सोरबाफोर थालांनोबो हागौ बेनि थाखाय आं निमाहा बिबाय खोन्थाना लाबा मोजां जायो सोरबा थालांदो बसन देमिलान बसन बर' थालांदो दे दङ ना बाजै फैदो आरो सोरबा थालांबावदो नामा थाइसुगुरिफोराव हा सनेसरा फिसाज्ला दङ ओइ दे खाथियाव फै सेंग्रा गथ' लाजिदो दा बेखिनियानो दा आंनि सिनायथि होनाय हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय एसे सिगाङावसो न'खरनि गाहाय बिगोमाफोरखौ मान बावनाय आरो साबायखर बावगिरि बिथांखौ हाखु दाखु बा हयथ' सानस्लाबनो हायैयाव बिथांखौ जों सिनायथि होनाय जायाखैमोन सिनायथिजों लोगोसे मान बावनाय जायाखैमोन बिथाङा बागमारा गामिनि जयन्त बसुमतारी जयन्त देउरि बिथांखौ गांसे बैसागु फालिजों बरायनो थाखाय निमाहा बिनानै आङो बरायगिरि बिसोरखौ खावलायनाय जाबाय बिथाङा खस्थ' खालामनानै गासैबो बाहागिफोरनि न'खरनि गाहाय बिगोमाजों लोगोसे सोद्रोमाफोरखौ सिनायथि होनाय हाबाफारिखौ जोबोद मेहेरगोनाङै मावफुंलांनायनि थाखाय बिथांनिसिम आं आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय दा फैयै जोंहा बिथांनि थाखाय खनसे आखाइ खबनानै होदो जयन्त आरो ब्रजेना बेयाव रोजा रोजा हेफाजाब होदों बिसोर सानैखौ जेन जों बाहागिफोरा बिदि हाबाफारि खुंनायाव मोनबाय थाथों बिनि आसाजों आरो खनसे आखाइ खबना होबाव जयन्त आरो ब्रजेननि थाखाय दा फैयै जोंनि दिनैनि जि बाहागि मेलानि जयै जिरायथुमनानै सावरायनाय हाबाफारिया जोबनायथिं थांगासिनो दं दा जोबनायनि सिगांनो आङो हाबाफारियाव गैयै मोनसे आं आयदा सोसननो नागिरदों नोंथांमोना जुदि आंनो पारमिसन होयोब्लाथाय बे हाबाफारिया जाहैबाय जोंनि गेजेराव दाबो गिदिर उन्दै खुलुमलायनाय मोनसे हाबाफारिया जायाखै हयथ' बेयाव आथुराव सोसननाय जायाखैमोन बेखौ जोङो दसे उनाव खालामगोन खिन्थु बिनि सिगांनो जोंहा साबायखर बावनाय मोनसे हाबाफारि दङ भट अफ थेंक्स बे भट अफ थेंक्सखौ आं जयन्त बसुमतारीखौनो देउरिखौनो बुंनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय गुसुङै बुंदो ओंखाम उखैबाय 3टा जानोसै टाइमा बारा गोलावै बुंना समाबो बांद्राय थांबाय 3टायानो जानोसै ओंखाम उखैबाय जानो हागौ जोंनि बाहागि मेलानि मेलखौ सामलायनाय मानगोनां आफादगिरि आरो मानगोनां हाउस दा दिनै आंखौ जोबनायाव भट अफ थेंक्स साबायखर बावनाय हाबाफारिखौ मावफुंनो खावलायदों दा बेखौ आं मावफुंनो सिगांबाय गिबियावनो आङो
साबायखर बावनो नागिरदों जोंनि दिनैनि बाहागि मेलानि जि मेल बे मेलखौ सिरिबाङै जागायनायनिफ्राय जोबजासिम आफादगिरिनि मासि लानानै सामलायलांबाय आरो बिथांनि सामलायनायजोंनो दिनैनि मेला जानानै थांबाय दा बेनिखायनो बिथांखौ आङो साबायखर बावबाय लोगोसे बे मेलावनो गुबुन गुबुन गामिनिफ्राय न'खरनि खामानिखौ दोनथ'नानैबाबो बेयाव दिनैनि सावरायलायनाय आरो सिनायथि लालायनायाव जि बाहागो लाफैनानै दिनैनि मेल बेखौ जाफुंहोबाय बेनि थाखाय आङो बयनिसिमबो साबायखरखौ बावबाय लोगोसे आं साबायखर बावनो नागिरदों जोंनि बाहागिफोरनि मोनफ्रोम न'खरानो राङारि मदद होदों दिनैनि हाबाफारिखौ मावफुंनायाव आरो लोगोसे बे राङारि मददनि अनगायैबो माखासेया मुवा बेसाद होनानैबो दिनैनि हाबाफारिखौ मावफुंनायाव मदद होदों सोरबा टेना होदों सोरबा दालि संख्रि बायदिसिना मुवा बेसादखौ होनानै दिनैनि हाबाफारिखौ मावफुंनायाव मदद होदों आरो खामानि मावदों मैया दाखालिनिफ्रायनो खस्थ' खालामनानै बेयाव खामानि मावफैदों हाबाफारिखौ जाफुंहोदों बेनि थाखायबो आं बयनिसिमबो साबायखरखौ बावबाय दा बारा गोबाव खालामनाय नंला आङो बेखिनिजोंनो आं साबायखर बावनाय हाबाफारिखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों गासैबो रायजो राजानि दिनैनि बे जोंनि बाहागिफोरनि सावरायमेल बेयाव गोसो मोदोम जिउ होनानै खोनासंनायजों लोगोसे सिनायथिखौ सिरिबाङै होनायनि थाखाय रोजा रोजा आंनि आफादगिरि मासिनिफ्राय साबायखर बावबाय इयुनाव जों लोगो मोननाय आसाजों आङो दिनैहाय भट मिटिंखौ जोब्बाय होनानै बेखिनियावनो डिक्लेयार होनाय जाबाय जोब्बायब्लाबो ओरैहाय खुलुमलायनानै ओंखारलांनांगोन गासैखौबो आं खावलायनाय जाबाय आरोखि बेनिफ्राय हयथ' ओंखामाबो रेडि जाखाबायना जयन्त ओंखाम जानायावबो थांनो हासिगोन आरोखि सोरबा मेथाइ रोजाबनो रोंगौबा मेथाइफोर रोजाबफैदो मेथाइजों स्रें स्रेङैनो मोसाफादोबो सोरबा सोरबा गासैनिबो गेजेराव सिनायनानै लादो जोंना बाहागिफोरा जाथि बंसफोरा मेइनलि बहा दङ थाइसुगुरि बागमारा साउदुर बिथा बेखिनियाव दं आरोखि बा बागमारा बेखिनियाव थांबानो माने गोसोआव गोलैखा बेहा बाहागि दं जोंना बाहागि दंलायो जेन माने सिनायलायनानै लाखा गासैबो सिनायलायदो लामाफोराव नुबाथाय माथो होलाय सोमोन्दोखौ लास्लाबनो हायाबाबो बाहागि होननानै माथो हो आरोखि होनबानो जायो बाहागि होननानै माथो होबानो जाबाय सोमोन्दोफोरखौ खायसे खायसे माब्लाबा लास्लाबनो हायाबा जानो हागौ माब्लाबा मोनथिलायस्लाबाबो जानो हागौ बेखायनो माने बाहागि होननानै माथो होबानो जागोन आरोखि गोसोआव ला जोंना जाथि बंस बाहागिफोराव बहा बहा गोसारना दङ बागमारा थाइसुगुरि हासरा आरो हाटनापुर ना गोसोआव ला बे जायगायाव थांबानो माने गोसोआव खोख्लैना लाबानो जाबाय बेहाय जोंहा बाहागि दंलायो आबै रुंबां मेथाइ दोंसे रोजाबफै मिथिलांगोन दे दा जाबायना
दासो मोनफैदो दसे एबार फाइनाल माबासो जायो Atia bobby bobby. Atia. Ini aku ni Atia. Bobby Atia. Yang tu. situ 졸라 긴데? घटनाखौलाय जागा थैजोबो ना उनाव जाफिनो सान नायासै खोमा बेनाव फैथ'वासै सानखान्थिया बैसागुआव हाबलायनांसिगोन एबार बैसागुआव थांबाय बैसागु गामिनि ना सानलायना थायो होनलाय